हेलो तो कैसे हो आप लोग नहीं जों दानिया हेलो तो कैसे हो आप लोग क्या बोला तूने वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल जों दिनै मोनसे मेगी चैलेंज खालामनो नागिरदों आरो फार्स्ट टाइम माबायदि जायो जों मिथिया ओमफ्राय पुरा एक्साइटेड क्या बोला तूने बुंनायाबो जाबावासै पुरा एक्साइटेड जानानै दं आरो जानो नै जोंनि प्लेयारा पुरा मेगिनि नै पुरा माबायदि पुरा एक्साइटेड You serious? हागोन ना हाया मिथिया र' ओमफ्राय नै बेयावनो जों मेगि चेलेन्ज खालामनो नांबाय थादों ओमफ्राय नै हाइस पुरा बिसो फार्स्ट टाइम जानो नामायगासिनो नै पुरा बिसो जानानै दिहुन बियो पुरा फार्स्ट टाइम बिसो जानानै होनो नागिरगासिनो आरो थ' नायलांबाय थादों ओमफ्राय बेयाव साजा दं जायनो जेनो मिथिदों अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है साजाया डेन्जार जागोन नायलांबाय था बिदिब्ला जों स्टार्ट खालामदोनि दिनैनि भिडिअखौ नामा फार्स्ट टाइम मेगि चेलेन्ज देरहाब्ला साजाया डेन्जार जाखागोन You serious? पुरा मिनिथावना बिदिब्ला नायलांबाय थादों बिदिब्ला जों नै लाखाबाय पुरा नै थोरसिसे लाखाबाय आरो जों खानसिंसे पुरा ओमफ्राय जों पुरा जानोसै आरो फार्स्ट टाइम जोंनि मेगि चेलेन्ज आरो बे जागोन आरो बे जानो हागोन ना हाया ओमफ्राय जोंनिया माबा रुल दं दै बेयाव जोंना टाइम टेबल गैया आरो जायनो जाखाङो ओमफ्राय मोनसे जों पानिशमेन्ट लाखिदो जायनो थाबनो जाखाङा आरो बे साजाखौ मोनगोन नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय नै उनाव जागोन नायलांबाय था इन्टारेस्ट जागोन आरो बेखौ ओरै आखाइजों जानो मोननाय नङा बेलेग जागोन जोंना रुला ओरै जागोन आरो ओरैसो जानो आखाइया खानायखौ नों माबा खालामखा हागोन ना हाया खानायाथ' बेनो गोलावखा नायलांबाय था दा बिदिब्ला स्टार्ट खालामदो नोङा काउन्टिं 10 बारा जानो 10निफ्राय जानाय दै 10 1 2 लाखि जानाय खालि सुजाखांबा 2 3 4 5 6 7 8 9 10 ding जादों go मतलब कुछ भी ओ भाई मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है mau xem sana Oh no! hey antar ya bu bakta sebenarnya gapada sa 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 gapada pada pada yummy टेस्टी जाखादो संनाया जेसांखि गाज्रि जा संनाया जायाब्लाबो गावनि संनाया इन्टारेस्ट जाखायो गावनि संनाया इन्टारेस्ट मोनखायो गावनिखौ गोथाव मोनखायो ini kita tahu. Finally guys. Finally guys.
दाना नों साजाखौ लाखानांगोन पूरा नाय पूरा yeah winner भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? जा finish खालाम लासैनो जाबाय थादो finish खालाम Oh no! कैसा लगा मेरा मजाक Bonk. Này đưa ba balik sana. Đây ra. Tengah naik kemudian saya. Naik ke sini nih. Sorry. Apa yang dari bos tu? Langau. Bol dia. Asik. Nah, hasil, hasilnya बिथाङा दा जोंनि बयबो साजाखौ मोनसिगोन दानिया बियो दानिया जों साजाखौ होसिगोन बिनाव दा बिदिब्ला बिनि जों साजाखौ मा मोनगोन बियो जों साजाया ओरैबायदि जागोन नायलांबाय थादो थ' फाइनालि जों जाखां लोंखांबाय दानिया नायदो जों पानिशमेन्टखौ मोनजाबाय बिथिंबाय पानिशमेन्टखौथ' मोनखाबाय बे ओमफ्राय साजाया डेन्जार जागोन जोंनि बुस्थुफोर साजानि बुस्थुफोरखौ लाना फै दिन्थिबाय मोनसे साजा डेन्जार मोनखासिगोन मोनसे दिन्थि मोनसे फार्स्ट दं नो हेलमेट दं आरो मोनसे बस्ताखौ बेयाव गाननांगोन ओमफ्राय हेलमेटखौ खर'आव दा बिदिब्ला स्टार्ट खालामदो गानदो थ' बिदिब्ला नै स्टार्ट जाबाय रेडि जाबाय बिनिफ्राय गाननानै खारनांगोन आरो नै जोङो Oh my god! Wow! पुरा नै गाननानै फैनांगोन नों बिनिफ्राय ओइ माबा हालागि थांना फैनांगोन हा हालागि दा बिदिब्ला स्टार्ट लगाव औ दे फैदो 1 2 3 go Bonk. Bonk. Sao lại cái gì? Bonk. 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 Dạ này nó dạ ui cái này dạ nó phải phát ra một cái gì vậy? Là gấu. Ting pindah. Ada pindahan. Panis mungkin erin lah, tapi erin kebara, erin negara ada nih bikin. Panis mungkin erin ada. Biasa lah kamera masa. Azam, gua. Sampai. Sampai. Mari feelings. Oh my god. Mantap. Pasti mau ngono. Kamu nih helmetnya. Tuh di belah bikinan mon. Ada bisa tak mon bae apa dimbae nang bung. Buat kosto. Kosto nih sih orang mama share kelam nau bulan coba. Tuh bigi dene jeng silence video lo bae takon. Jadi nintang moni be support Ada patu video pakai kon makali mana?
बेबायदिना चेलेन्ज बिदि नांगौब्ला टाक टाक खालामनानै कमेन्टफोरखौ होदो आरो साबस्क्राइब खालाम शेयार खालामनानै एसे खस्थ' जादों पुरा बेखौ जों एसे साजाबाय थानांगोन कमेडि टाइपनिखौ साजाबाय थानांगोन ना जोंहा ओंखायनो नोंथांमोना लोगो जानानै पुरा शेयार खालामनानै बेखौ खस्थ' होबाय थानांगोन जोङो दा बिदिब्ला दिनैनि भिडिअ टाटा बाय बाय see you see you good night टरारें